बिथांमोना राजीब बांगाल सारखौहाय बिजेपि दलखौहाय माने मोजां मोननानै माने माखासे आलासनायावहाय माने बिथांमोना मैया जइन जाफैदोंमोन आरो दा दिनै आङो ससियेल मिडियायाव नुफिनदों बिथांमोननि प्रेस मिटखौ आं नुफिनदों बिथांमोननि माखासे नंखाय एलिगेसन लाबोनायखौ आं दिनै नुनानै आं दिनै बिथांमोननि सायावहाय आं गोख्रों रावजों आं मोनसे बुंनो लुबैदों जिहेतु जोङो नंगौ आं दाब्ला होननायनि बे न'आव थांदोंमोन जेनेबा जों बिदा फंबाय लोगो हिसाबै इउथआव बिदा फंबाय हिसाबै खामानि मावबोनाय हिसाबै रबिराम होननाय दङ बिथाङा इउथनि सुकनजरा इउथ बिपिएफ अफिसनि माबामोन इनचार्जमोन बिथांजों लोगोसे जेनेबा आङो बिदा फंबाय खामानि मावबोनाय दा बिथांमोनखौ जेनेबा आंनि लोगो हिसाबै आङो दाब्लानि न'आव थांनायावहाय आं मोनसे खोथा बुंबोदों जे दिनैनि माबायाव पलिटिकेलाव जोंनि समस्थियावहाय ओरैबायदि जाबायलै बिदा बा लोगो दा नोंथाङा मा सानदों बे खोथाखौ आं डाइरेक्ट सोंहैदों आरो बिथाङा एन्सारखौ होदों बेनोथ'लै बन्धु बिदिनो रायलायबाय आरो ओमफ्राय बिथांनि खुगानिफ्राय पलिटिकेलनि खोथा रायलायनाय लोगो लोगो मोनसे खोथाया गदों जे आंहा जारलालै बन्धु आंहा उमुगनाव एथ' हरनाय दङ आं बेखौ बोरै मोनफिननो दा बिनि सिन्था जाबोनायासो बिथांनाव दङ आरो दा आं बुंदों बेखौ बेसेबां बिथाङा बुंदों 1.5 लाख आयौ मानो हरा नोंलाय होननानै सोंदोंमोन आरो आं मानो लांखो आंथ' मिथिलालै जिखुनु हरबाय आङो हिनजावनि जिखुनु फैसाया सुदाव लांखो ना आसल लांखो होनना बुंदोंमोन आं सुदावसोलै होनना बुंबाय बेसे गोबाव जाखो मास मोनसे होनाखै माबा 6 मास 7 माससो जाबाय 1 बोसोर रानिङाव दं बेबायदि बिथाङा बुंदों आरो ओमफ्राय आं बुंदों दे बेथ' नोंसिनि लेनदेन जाबाय दा बन्धु नोंथाङा मा सानमारो जिहेथु राजीब बांगाल सारा बङाइगाव समस्ति हिसाबै न'खराव प्रब्लेम जानाय माखासे मा होनो न'खराव बिपद आफद जायो बेयाव राजीब बांगाल सारा दिनैसिम जे समनिफ्राय मन्थ्रि जाबोदों बे समखौ लानानै दिनैसिमावहाय एमपि एमसि एमएलए जानायसिमबाबो बिथाङा दिनै सोरबा खाना खुजा सोरबा न'खराव माने माखासे प्रब्लेम जानायखौ बिथाङा नायबोगासिनो दङ दा नोंथाङा बेबायदि लिडारखौ नांगौ ना माखासे नों सहाय मोनै नोंनि प्रब्लेमाव बेबायदि लिडारखौ नांगौ होननानै आं बिथांखौ बुंदों आरो बिनि सायावहाय गाव बुंदों नंगौ बुंदों नोंनि सिन्था खालामनाया मोजां नंगौ राजीब सारा हेल्प खालामबोदों जोंखौबो हेल्प खालामबोदों आरो समस्ति हिसाबै बयखौबो हेल्प खालामदों दिनैसिम रावबो गैया जे राजीब बांगाल सारा सोरखौबा अने नोंथांमोनाबो सोंनो हागोन मिडिया हिसाबै नोंथांमोना आरो बांसिन मिथिखायोबो राजीब बांगाल सारा जेन'बा बै समावहाय माबायदि खामानि मावदों दा बिनि गेजेरावहाय बिथाङा रबिराम जोंना ब्रादारा बुंदों जे दहायनि दिनाव ससियेल मिडियायावहाय बे खामान्ड'आ माखासे थाखा फैसानि लबाव जोंखौ लबथ' नङा थाखा फैसा होगोन होननानै लाबोदों खोथा होदों बेबायदि स्टाइलाव बिथाङा बुंदों रबिरामजों आं दिनै थाखा फैसानि खोथाखौ रायलायाखै रबिरामा दिनै गावनो खुद खामानिखौ जों जयै मिलायनानै मावलांसिगोन मेडाम बा सार बा आदा होननानै जों मोनसे आलाप सलाप जागोरदों आरो दाब्लाखौ लानानै रबिरामखौ लानानै दा बिनि गेजेराव बिथांमोननि जों खनसेल' नङा बिनि न'आव थांनानै आरो बिथांमोना गावसोरनो खुद फैनानै फन हरनानै फैनानै जोङो मोनसे टेबोल लादों बे टेबोलाव जोङो सिना दारना खालामदों जोङो बुंदों जाहाथे जोंनि दलाव फैयोब्ला जोंहा मोनसे नियम दङ जोङो थफि गानहोयो माला गानहोयो बे नियमखौ नोंथांमोना बे नियम आदर्शखौ नोंथांमोना फालिनो हागोन ना हाया जों नोंथांमोनखौ जर'बस्थि लाबोआ बिदि फैयोबा गोसो जानानै फैयोबा जों वेलकाम जोंनाव थाखा फैसानि जेबो बिजेपि दला थाखा फैसा होनायनि जेबो माबा गैया
मा होनो नियम गैया बे खोथाखौ आं बिथांमोननो स्पस्ट बुंदों जास्ट मोनगोन न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जायोबा निस्सय राजीब बांगाल सारा बयखौबो अनखाय हिसाबै बे बुस्थुखौ नोंसोरनि प्रब्लेमखौ बुंनानै सारनि सिगाङाव बुंनानै आदाय खालामनो हागोन बे खोथाखौ जों बुंबोदों आरो माबे दा आरो आंनि बुंनांगौआ आरो नैबे मोनसेबाव बिथाङा रबिरा मा बुंदों फैसा रानलाबायदों बिनि थाखाय जोङो एसे अनसुंथाइ मोनदों खोमा बेबायदि स्टाइलावहाय माने फैदोंमोन खोमा बिसोरो नंखाय जोंखौहाय माने नंखाय मा होनो बिदिखौ नंखाय खैसाराव जोंखौ खोलैबाय आरो बिसोरो बिसिनि मन भाबा माने गावसोरनो थाखा फैसानि लब गावनि बुंनाय स्टाइला माने आं दिनै थाखा फैसानि लब सोरबा आंनो थाखा फैसा होयोबा आं बै दोलाव आर'नाइ गाननाया आंनि थाखाय जेबो बिलु माबा गिदिर बिलु मा होनो बिदिखौ बिलु जानाय नङा आंनि सायावहाय बै मोनसे पार्टियावहाय आर'नाइ गानहैनाय पार्टिनि आर'नाइ गानहैनाय टफि गानहैनायावहाय आंहा जेबो खहा जाया आं सासे दालालि आं सासे थाखानि लब बेफोरबायदि बुंनानै लानाय स्टाइलसो जादों आरो बिथांनि बुंनाया बिथाङा नुदों नामा दिनै कामान्ड'आ दिनै सोरखौबा लोगो दिगि सोरखौबा लाबोनाय सोरजोंबा रायलायनाय बिजेपि दलाव हाबनायावहाय बिथाङा सोरखौबा नुदों नामा जे बिजेपि दला फैसा होनाय सोरनोबा जोंनि राजीब बांगाल सारा बिदि नङा जोंनि राजीब बांगाल सारा सोरनिबा भटखौ बाया सारा नों समस्थियाव मुंदांखा जिहेथु बिथाङा बयखौबो सहाय होबोग्रा बिथाङा गाव मा सानना बुंदों सोरबाया बबे दला थांनानै बिथांखौ बेबायदि जर'बस्थि होदों ना जर'बस्थि मा खोथा बुंनानै मा खालामदों आं बेखौ बुंनो थांला खिन्थु जाय मानसिफ्रा थांनानै बिथांमोननि गोसोखौ लोरबां खालामहैदों बे बिथांमोना साननो गोनां सोरखौबा बेबायदि ससियेल मिडियाआव लाबोनानै सोरबा गोसो जानानै फैखानाय मानसिखौ बेबायदि थांनानै खोथा बाथ्रा बुंलाबायनाया थिग जायाखै आरो बिथांमोना सांग्रां जा नैबे सुखानजरा इउथ अफिसनिफ्राय जिहेतु आंनि लोगो हान्जाफोर बिथांमोनखौ आं लाना फैदोंमोन बे बिथांमोना 15 जन मोननांगौ 15 जनावहाय आरोबाव जोङो 30 जन प्लास जोङो बे प्राइमारिनिफ्राय सुखानजरा प्राइमारिनिफ्राय जोङो लाबोगोन आरो बिथांमोना नायबाय थाथों आरो जानो हागौ बिथांमोना मिथियाखै बे 15 जन फैनायावहाय जोंनि बिजेपि दलखौ नागारनो हायै 3 4 मानसि दङ बे बिथांमोना दिनै खामानि मावगासिनो दङ जोंनि स्पेसियेलि बिजेपि हान्जाखौ राजीब बांगाल सारखौ मोजां मोननानै सिङाव खामानि मावग्रा मानसि दङ दा बिथांमोना मिथियाबो जानो हागौ हयथ' थोरसि मोनसेयावनो ओंखाम जालायग्रा जिरायफाग्रा रायलायफाग्रा गेलेफाग्रा बेबायदि आरो दा बिथांमोन फैखानायखौहाय जर'बस्थि खालामहैदों खोथा बुंहोदों माबा मोनसे थाखा फैसाजों लब खालामहैदों बे बिथांमोनखौ आङो बुङो बिथांमोना नायथों कयेक दिननि गेजेरावहाय सुखानजरा ओनसोलनिफ्राय जाय बिथांमोना प्रेस मिटआव होदोंमोन रबिराम आरो दाब्ला बिथांमोनखौ आं मख'गोन नामखौ मानो होनोब्ला बिसोरो आंनि खास बिदा फंबाय लोगो बिथांमोना नायथों आरो बिथांमोनखौ जाय मानसिफ्रा बुंफैदों बिथांमोना नायथों बावैसोनो जोङो सुखानजरानिफ्राय 15 जनावहाय 30 जन प्लास जों लाबोगोन